मोनसे फोसावथाय 2024 मायथाइनि 18 मे अक्ट'खौ बर' बिजों सान महरै फालिनो बिथोन होदों बड'लेण्ड हायुङारि गौथुमा। बिटिआर हालामनि गासैबो सोलोंथाइ फसंथानजों लोगोसे सोरखारि आरो सोरखारि नङै मावखुलिफोराव जेबो गोहोम खोख्लैयालासिनो फैगौ एबा गाबोन 18 मे अक्ट'आव गाजा गोमजायै बिटिसिनि गासैबो गनायजाथाव बिफानफ्राव फालिनो बिथोन होनाय जादों बड'लेण्ड हायुङारि गौथुमा। बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमानि गनायथिजों बे बिथोनखौ होनाय जादों। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नबेम्बराव जोनोम मोनो। बे आफादनि गोबां सोमावसारनाय आरो नांथाबनाय जुजिनायाव बर' बिजों महरै गुदि बर' फरायसालियाव 1963 मायथाइनि 18 मे खालि सोसननाय जायो। बै सानखालिनिफ्रायनो बर' हारिया 18 मे अक्ट'आव बर' बिजों सान महरै फालिनाय जायो। बर' बिजों गैयाब्ला बर' रावा थांना थानाय नङा। बर' रावा थांना थायाब्ला बर' हारिया थांना थानाय नङा। बेनिखायनो जों बर' बिजोंखौ अनसायनांगोन आरो बर' फरायसानि अनजिमाखौ गोबां बिबाङाव लाबोनांगोन। बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बिनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा साननो हाया जों बिनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।